खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फरायनायजों लोगोसे माहारिबाद सानस्रिजों हारिखौ दानायाव आथिखालनि फरायसाफोराबो बाहागो लानांगोन। माजुलि उपेरा बिसायख'थिनि थाखाय चितिरन्जन बसुमतारिया नमिनेशन गथायबाय। गिबि मन्थ्रिया रतन टाटानो असम वैभव बान्था गथायबाय। मुसलमान आइजोफोरनो हिजाबनिख्रुइ सोलोंथाइनि गोनांसिन। 2 लाख रां बान्था फोसावजानाय काजिरङानि सिखारिखौ केरालायाव हमबाय। श्रीरामपुराव पुलिसनि एनकाउन्टार, सासे गान्जा बेपारी जोखोम। बिजनी आरो गवालपारायाव मैदेरनि उदखार, सासे जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। फरायनायजों लोगोसे माहारिबाद सानस्रिजों हारिखौ दानायाव आथिखालनि फरायसाफोराबो बाहागो लानांगोन होननानै बुंदों मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारिया। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव दिनै बासुगाव कलेज, बासुगाव जुनियर कलेज आरो बासुगाव हायार सेकेन्डारिनि बर' फरायसाफोरखौ लानानै बर' माहारियाबादनि सायाव मोनसे सावरायमेल खुंनाय जायो। बे सावरायमेलखौ मासि लानानै दैदेनदों चिरां जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि तेबास्रोन ब्रह्मआ। बे सावरायमेलावनो मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारिया गाहाय बिबुंथिगिरि महरै बाहागो लायो। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै कनेन्द्र बसुमतारिया एबसुनि 52थि गायसनथाइ सान आरो बोसोरनि गाहाम हामलायथि बावनानै जाय समाव बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङावनो इनायै गादबबोदोंमोन, बै समावबो बै समनि मेगन गुनु सानसुमैफ्रा एबसुखौ दानाय जादोंमोन होननानै फरायसाफोरनो गुवारै फोरमायथियो। एबसुआ थांनाय 54 बोसोराव बर' माहारिनि गोबां जौगानाय खामानि मावबोबाय आरो देग्लाय 55 बोसोराव आगान होनाय एबसुआ फैगौ समाव बर' हारिखौ आबुङै जोथोन लालांबावनो थाखाय 247 सम थियारिसै होननानैबो कनेन्द्र बसुमतारिया गावनि बिबुंथियाव बुंदों। माहारिबाद सानस्रिखौ थांनाय गोलाव समाव जोंनि आगुनि आथाला लाखिबोबाय होननानै बे एखे बिबानखौनो फैगौ समनि थाखाय आथिखालनि साफ्रोमबो फरायसाफोरानो माहारिबाद सानस्रिखौ फोथांनानै लाखिनांगोन होननानैबो साफ्रोम फरायसाफोरखौ खावलायो आरो फरायनायजों लोगोसे माहारिबाद सानस्रिजों हारिखौ दानायाव आथिखालनि फरायसाफोराबो बाहागो लानांगोन होननानै बुंनायजों लोगोसे माहारिबाद सानस्रिया हारियाव खौसेथिजों लोगोसे बुहुमनि खना खनला रायजो जानाय बर'फोरनि सोमोन्दोखौ गोरासिन खालामनो होननानै मेरु एबसुनि गाहाय गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुङो। बे सावरायमेलाव मेरु एबसुनिफ्राय फारियै गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारि, बासुगाव कलेजनि गोरायुं डक्टर रनेन चन्द्र मुसाहारि आरो चिरां जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। फैगौ 7 मार्चखालि खुंजानो गोनां माजुलि बियाबनि उपेरा बिसायख'थिनि थाखाय चितिरन्जन बसुमतारिया बिजाथिलाइ गथायबाय। बिजाथिफोरनि बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा सानाव दिनै मोनसे गेदेर सुबुंगौमा आरो बिसायख'थियारि फोसावदिंनाय मेल खुंना हेंथा दोलोनि खौसे मदद होनायाव असम जातीय परिषदनि दैदेनगिरि चितिरन्जन बसुमतारिया गावनि बिजाथिलाइखौ गथायो। चितिरन्जन बसुमतारिया माजुलि उपेरा बिसायख'थियाव हेंथा दोलोनि बिजाथि महरै बादायगोन। चितिरन्जन बसुमतारिया दिनै बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव असम जातीय परिषदनि आफादगिरि लुरिजन्ती गगৈ, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा आरो मोन्नैबो दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि चितिरन्जन बसुमतारिया दिनै गावनि बिजाथिलाइ गथायनायनि उनावनो बिजेपि मित्रजोंटनि बिजाथि भुबन गामखौ गोख्रों रावजों सावरायदों आरो भुबन गामआ रांनि गोहोजों राजखान्थि खालामनो ओंखारबोदों होननानै गोख्रों अजद होदों। बेजों लोगोसेनो भुबन गामआ बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों रुजुजाथाव नंगौना नङा आरो माजुलिनि मासि मोनथावना नंगौना नङा बेखौ माजुलिनि रायजो राजाफोरा बयबो मिथिखागौ। भुबन गामआ फुदलुनि जानो थाखाय बिधान सभायाव थांनो नाङा होननानैबो चितिरन्जन बसुमतारिया बुंथियो। भारतनि मुंदांखा उद्यगपति रतन टाटानो आसामनि सेथि आरो देरसिन सिभिलियान बान्था असम वैभवखौ गथायबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उद्यगपति रतन टाटानो असम वैभव बान्था गथायो। गिबि मन्थ्रिया बुधबारखालि रतन टाटानि न'आव थांनानै असम वैभव बान्थाखौ हैदों। मख'नो गोनांदि रतन टाटाया थांनाय 24 जानुवारि खालि गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बानजायनाय बान्था राननाय हाबाफारियाव नुजाथिफैना बान्था आजावफैनो हायाखैमोन। बेखायनो गिबि मन्थ्रिया डक्टर हिमन्त
हिमन्त बिश्व शर्माया मैया रतन टाटानि न'आव थांना आसामनि देरसिन सिभिलियान बान्थाखौ गथायहैयो। बेखौबो मख'नो गोनांदि आसाम सोरखारा सोलिफु बोसोरनिफ्राय समाजनि गुबुन गुबुन बिथिङाव सिबिथाय होनाय आरो बाउसोमबोनाय सुबुंफोरखौ सायख'नानै आसामनि देरसिन सिभिलियान बान्था असम वैभव, नैथि देरसिन सिभिलियान बान्था असम सौरभ आरो थामथि देरसिन सिभिलियान बान्था असम गौरब बान्थाखौ होनाय हाबाफारि लादों आरो गिबि असम वैभव बान्थाखौ भारतनि मुंदांखा उद्यगपति रतन टाटानो होनाय जादों। हादरनाङै दान्थे बिदान्थे जानाय आरो दुंहाव थासारि सोमजिहोनाय हिजाबनि दान्थे बिदान्थेया जेबो ओंथि गैया। मुसलमान आइजोफोरनो हिजाबनिख्रुइ सोलोंथाइनिसो गोनांसिन। मुम्बाइआव बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि कर्नाटकनिफ्राय जागायनाय हिजाबनि दान्थे बिदान्थेया बे समाव हादरनाङै दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे समावनो मुसलमान आइजोफोरनो हिजाबनिख्रुइ सोलोंथाइयासो गोनांसिन। बेखायनो बे दान्थे बिदान्थेया जेबो ओंथि गैया होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि कुरान शरीफ फरायोब्लाबो मोननो हायो हिजाबनिख्रुइ सोलोंथाइखौ बांसिन गोनांथि होनाय जादों। दा सोंथिया बेसो हिजाबा गोनांसिन ना सोलोंथाइया होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। काजिरङा नेशनेल पार्कनि सासे सिखारिखौ केरालायाव हमबाय। आजमत आली एबा नालका मुंनि वान्टेड चुरां सिखारिखौ केरालायाव हमबाय। वान्टेड चुरां सिखारि आजमत आलीनि हेंथायै काजिरङा नेशनेल पार्कआव माखासे गान्दा सिखार खालामना गंलांनायनि केसफोर दङ आरो बै समनिफ्रायनो रैखाथि बिफाना नागिरगासिनो दंमोनब्लाबो आजमत आलीया खारखोमानानै दंमोन। नाथाय बावैसो केरालायाव हमजानायनि खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि बिश्वनाथ जिल्लानि सेनं आदापेटि मिलनपुर गामिनि चुरां सिखारि आजमत आलीखौ हमना होनो हायोब्ला एबा बिनि बागै फोरमान होनो हायोब्ला 2 लाख रां बान्था होगोन होननानै आसाम पुलिसा फोसावदोंमोन। चुरां सिखारि आजमत आलीखौ केरालायाव एरेस्ट खालामनो हाबाय होननानै आसाम पुलिसनि स्पेसियेल डिजिपि जी.पी. सिंहआ टुइटाराव टुइट खालामदों। ओरैहाय आजमत आलीखौ रैखाथि बिफाना हमनो हाबाय होननानै आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लबैद्यआबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दोंआव श्रीरामपुरनि सिमल टापु थानानि पुलिसा 30 नं हादोरारि राजा लामायाव नाका लागायनानै बुधबारखालि हराव AS01 AD 8635 नम्बरनि गंसे ट्राकखौ सिग्रोमनायाव गासै मोन 55 बस्ता गान्जा जब्द खालामनो हादों आरो 2 हमदों। हमजानायफोरनि मुङा फारियै ट्राक ड्राइभार राहुल सरकार आरो सुमन नम होननानै पुलिसा सिनायथि होदों। बेसोर सानैबो त्रिपुरानि आगरतलानिफ्राय बिहारनि पाटनायाव लांनो लादोंमोन। बे मोन 55 बस्ता गान्जानि लिरथायनि बिबाङा गासै 350 किल'ग्राम होननानै पुलिसा मिथिहोदों आरो बेनि बेसेना आथिखालाव 4 कौटि जागोन होननानै फोरमायदों। क'क्राझार पुलिसा फोरमायदों दि सुमन नमआ पुलिसनि सिलाइखौ सैनानै खारनो नाजादोंमोन। नाथाय बे समावनो पुलिसा सुमन नमनि सायाव गुलि गावनो गोनां जायो। सुमन नमआ आथिखालाव पुलिसजों गावजानानै जोखोम जादों आरो फाहामथायनि थाखाय गसाइगाव देहा फाहामसालियाव थिसनथाय जाबाय होननानै पुलिसा मिथिहोदों। नाथाय सोमोनांथावदि बे गान्जा रोगानाय ट्राकखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा सावनानै होनायाव ट्राकआ खामग्लिनानै सेवहांगार जायो। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव खुख्लं दंसियापायरायाव मानास हाग्रामानि मैदेर फालोआ हरनि समाव फैनानै जयमती सुद्रधर, तनेश्वर प्रधान आरो जरिहुद्दिन आलीमोननि न'खौ सिफायलांनानै गोबां खहा खालामलांदों। इटाजों लुनाय पाक्का न'खौ खर'जों नारखुनानै सिफायलांदों। बेनि अनगायैबो गवालपारा रेल स्टेशननि खाथियाव थानाय रेलगेट मोखाङाव सुरेश दास मुंनि सासे सुबुङा बिस्तिबारखालि फुंनि 8 रिंगासो समाव हाग्रानि मैदेर फालोजों बोरैबा हरखाबै लोगो मोनसननानै खारनो नाजानायाव बोरैबा हाखराव गोग्लैलांनायाव गाज्रि जोखोम जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।